जय बाबा गरिया तिनी बाबा गरिया फुजा खाइजों मने सालनो तैबै तिनी पाटो न हाइजों तै किसा तिनी बाबा गरिया बासा मानि ति शनिबार न तैबै तेसा जों बाबानि रायदा कक्टमा सालायनाय कक्टमा सायाबो सुखां सिनि धर्मगुरु श्री श्री बाबा सुजन कुमार जमातियानो तेसाहाय खुनुमाय आफारै जों गोथार लाइक्रां कक्टमा किसा सालायगानि सेंगायनाय उ संनारि सा तालतुंनि ताल चैत्र मासे जराव मासे मानु yang thong mani जराव मताइनो खुनु सागै दियायै दंजामानि जरा यांबो सिनि श्री सिति नकफां बुबाग्रा सुब्राय गरिया बबो हाइनि तेयैसा मैतल हाव फाइगै सृष्टि खायनि हनै वा सक दंमानि जरा उ जरावनो सिनि संनारिसा बबो मताइनो दियायै सागै मासे मानु यानि बांगै खुनु सागै दंमानि जरा हाइखे सिनि सुब्राय गरिया बनि सागनि आसंनि मताय आताय जे सामुं नांमनि न कारि गै नागै सामुं थलानि जेंखा पहिला सामुं थलखा फाइदि नों माइबार खुलबार नि नकफांगै तंगुइदि निनि बुमुं सुलथांरु राजा नों नाकानारि हादेशआव थांगै राजा अंगै माइसलि खुसलि नकफांगै दंदि बनि सागनि न कारि गै बेरखा सुलथांरु राजा संखा आंले नाकानारि हादेशआव थांगै तमाले मा खायनाय होननाय आफ्र बुबाग्रा साखा नायदि नागानारि हादेशआव थांगै नों मताय हाया राजा मांगैनाय हायखे माइसलि खुसलै नों मरगै माइसलि खुसलि नकफां बान्दारि इंगै मातंनाय नि बनो सामु थलखा इनका आं माइसलि खुसलि बान्दारि इंगैले तमाले खाय दंनाय बा सोंखा आप्रखे सुब्राय गरिया साखा नायदि आं मैतलखौ हाव थांगै माइसलि खुसलि सामुं नांनाय आप्रखे आनि कारबारि संनो निनि आररखनाय माइसलि खुसलि नारवानि बांगै आफ्र नों उ माइसलि खुसलि न रखदि नै बनो बेरि रखा माइसलि खुसलि नकफां बनि याग्रा देब्रा तंनाय हनै हायनो ते गनिनो बे रखा राजानि लगे गनै याग्रा देब्रा तंनाय हनै कुलबांबाय कुलराय हनै बरनो बेरि रह खाबन लगे बनि बरेखेते बुकुक सिनि संनो बेरखा बुकुक सिनि संनो रिना फिका बनि सागनि न कारि गै बुकुक सिनि संखे बरक न साखा नायदि आं देशआव थांगै माइसलि खुसलै नारनिहि नाका देशआव रह प्रखे निराव माइसलि खुसलै नायने रबे बाक्सानि निराव रेफ्रै फायै आनि देशआव मा फायनाय सुब्राय गरिया साखा आं नक्सार कताल तांगै माइ कताल मै कताल सारा फ्रखलायगै आनो निराव मा सरायनाय हनै बुकुक सिनि संनो साखा बुकुक सिनि सं सोंखा
bubagra sobrai no जोंले तानि बांगैले नले सराय थेगनाय ननो सरायले जों ताके फोनांमानाय हि बुबाग्रा sobrai no संखा बुबाग्रा sobrai गरिया साका नायदि निराव आनो सराय फोनांमाया थिगनो हायफानो आंनो निराव सराय मानो आं गसेयनानाय sobrai गरिया साका हाके बरनोबो नाकानारि हा देशव मताय हाया खलायै बनि देशव तंगुदि बरनो ते कनैनो हाय रिंगि सापिखा खादल संनो मासलि खुसलि नारवानि हिरो हप्रके निराव बरनो लामा फुनुगुइ मार होनाय ते आं असाय सृष्टि खायनि हि आनी याग्रा देब्रा कारबारी तंनाय रनो रहप्रक्लाय निराव लामा मा फुनुनाय नै सुइनै बाय खायनै राव नै गनै बरनोबो बेरै बनि साक दिनो न कारी गई रहखा हायखेनो हाइन ते खरकसानो बेरफिखा बनि साक दिनो कारी नागै आं आनी याग्रा देब्रा तंनाय मतायनि कारबारी हनै बरक असाय रुतुकनि थांनाय आफोरखे नों बरकनो लामा फुनुगै असायनि रायदा सागै असायनि जागाथाय फुनुक बार होनाय हनै बेरजागनायखा चला खरकसा रुपां गमुनि हनै बेरि रहखा ते खरकसानो बेरफिखा फायदि आनी सागनि कक्लै फायदि नै बेरखा फायदि नों हंखे हाय लाप्रा हायुंगो थांगै सिबुगमांगै बासुकि मुंनागै बतै करय तंगुदि बेरजागनाय बोरै सिबुगमा ब साखा सोंफिखा बुबाग्रा sobrai no सोंखा आंले सोबानि बतैनोले अरयमा तंनाय हि सोंखा आफोरखे ते खरकसा चलानो बनि सागिनो कारी नागै हाहायनो सापिखा थांदि नों बासुकिनि बतै इंगै नों बतै इंगै करजाक तंगुदि कुसुं कुसुं सिनि नवारि खर बिसिंगो नों बतै इंगै करजाक तंगुदि थलजांनाय चला सोंफिखा आंले बतै इंगै आर तमाले मा खायनाय नै बुबाग्रा sobrai साखा नायदि आनी याग्रा देब्रा तंनाय कारबारी सं निरावनो थांगै रुतुगै थांनाय आफोरखे नों बतै इंगै मयतल हाव मा फायनाय मयतल हाव सफायखेनो नों खुंफायै असाय मांनाय असाय दोंदों खिरि मांनाय हाकेसि मयतल हाव पृथिबी हाव असाय इंसिनाय पैला असाय नों नोंग्रानाय नै बनो साय खानाखा बबो गसेयना जाखा हायखेनो खरसा खरसा खरसानो जानजा सामुं बेरै जानजा सामुं थलै बराव बुथु के कगमा लागै चल सागुरि गै बुबाग्रा sobrai no साखा मयतल हाव जों थांगै तमाले मा खायनै बा नै हाय सोंनाय पिजाखा आफोरखे बुबाग्रा sobrai गरिया साखा मयतल हानि संनारि सा रीति रीति रोंया बनो थांगै रीति नीति मा फोरोंनाय नियम आचार मा फोरोंनाय सामुं काहा मा सारयनाय तंमुं काहा मा तंरयनाय
borongni kunu kusang khalai suklai khaklai ngai osai mangnai osai ngui bithi wathi sininai mangnai hake mangwinai sirisiti khaimani kwbangma khaijengnai baki tongkho phaidi tabo jotono moitokul hawo ma onkhala sinai hinai borok jane ja onkhagei phailekha aprokhe phailekheno je janjaja samung tholjakma ja janja jagao thanglai jakha yangkhebo songnari sabo motai no khunute songnari sani bongsobu eri phaisei phaikha hake moitokul hawo phaikheno u sobrai goria phaiui asakni toksa tongmului bothai wathai thung sanagui rohaibekha दैमा दैसा थं सनागै रखा अमाइखेनो सनामानि यागुल माइसलि खुक्सलै सामुं नांनाय नै नक सारकताल नक कताल तांगै कासारि नक नै तांगै काग्रानि हिंखेलाय सकां माइ कताल मै कताल मांग्रा नांनाय नै आफरखे बनि कारबारि तंनाय कयलां सिबै मयलां सिं संनो माइसलि खुक्सलै नायदि नै रखजाखा अमाइखेनो कयलां सिबै मयलां सिं थांते थांगै थिक सोलथांरु राजा देशआव थांगै सगलाय जाखा माइसलि खुक्सलै नायगानि होननाय सोलथांरु राजा देशआव सखेनो सोलथांरु राजानि याग्रा देब्रा तंनाय उलबांबाय उलरायबाय माजा गैलायखा माजाखेनो थांगै आसग्रय तंजाखा राजानो मताय हेया राक्षस राजा सोलथांरु राजा बनि थानिगो सोंजागलायखा कयलांसिं बै मयलांसिं सोंजाखेनो सायखना रखा जिनि बुबाग्रा सोब्राय गरिया बबाय निनि थानिगो माइसलि खुक्सलि नायदिहि रखजागो नै सोलथांरु राजानो सालायखा सोलथांरु राजा सोंखा कयलांसिमै मयलांसिनो निरौनि देशआवले तमा तं निनि सोब्राय राजा गरियानि देशआवले तमा तं सोंखा आफरखे कयलांसिमै मयलांसिं सायखा जिनि देशआव नबार तंगु बंबार तंगु दै तंगु हा तंगु विचार आचार थंनो तंगु खालि गरै माइसलि बे खुक्सलि गायसेसि गरै हानि बांगै माइसलि खुक्सलि नागानि फाइलै जागो राक्षस राजा सोलथांरु राजानो सालायखा सोलथांरु राजाबो गसैनाखा आं बम खरतंफ्रो गसै फाइमानि गोनां माइसलि खुक्सलि नक फांनानि हनै हाय हनै बबो गसैनाखा आं नोंनो रखनाय आं सोलथांरु राजा साखा नोंनो रखनाय आं कासारि नगो थांगै सालायै नोंनो रखसिनाय नै सोलथांरु राजा कासारि नगो थांबायखा कासारि नगो थांबायमोनि उल कासारि नगनि फसि फालिया साप्तानि ऊपर 7 दिन गाय थांखा हाखसानो फाइलिया आफरखेलाय कयलांसिमै मयलांसिं सोलथांरु राजानि याग्रा याक्तु देब्रा तंनाय रनो उलबांबाय उलरायनो सालाय जाखा राजा तो फाइलिया निरक फानो रखजासिनि माइसलि खुक्सलिनो दोगलां माहालिया सालाय जाखा आफरखे
kulbang bai kulrai saka जोंनो न रहमाया नेवनो रहमाया राजा फाइतलां दि हलायखा आफ्रो ओंखेनै तिनि सोब्राय गरिया बाय सोनाय रहजा गोसां न कुतुं खायनै कुतुं न गोसां खायनै नै तालमनि बाय सालमनि बर साल ओंखेबा कुतुंमा खाखाय आमांसिमां खाय रखा आमांसिमां खायमानि उलो ताल हिंखेबा थान्दा ख्लाय गोसां खेरय रखा हिंखेबा उ कुलबां बाय कुलराय राक्षस राजानि याग्रा देब्रा तंनाय मोक्रै थांपायलायखा आरो पाहारा तंते तंते आफ्रोखेनो उ कयलांसिमै मयलांसिं मासिलै खुक्सलै रुतुगनि हि नायलेगिखा रुतुग नायमानि एकदम पुसुगो खासि जागमां मासिलै खुक्सलै कुसुगो खासि जाग आरो जागाव सोब्राय गरिया नि सोनाय रहजाक बनि साकथिं सोनाय रहजाक सिंजसा वाइसा मालसागो वाइसा अंखागो वाइसा मालसागो वाइसा अंखागो खालायगै माइतांगो मालसाय तंखा आरो थांगै कयलेंसिं मयलेंसिं सालाय जाखा अ सिंजसा जोंनो नों फानो मासिलै खुक्सलै वाख्राय रहजादि बाके अंखानो सिंजसाबो हंखा आंनियाव न बताखे वाइसलै खुसलै वाख्राय रहमानाय आं सासि खगुइसि साय दंजागो राजा बाय सिजाखे आं तकथारजाक बायनाय नि सिंजसाबो साखा गे सिंजसानो सालाय फिका कयलेंसिं मयलेंसिं नायदि सिंजसा नों आसो गिरिमा तंखलाय चिनि लगेव फायसिदि चिनि देशआव फायदि चिनि देशले सिंजसा सिकरै हायफानो निनि माइसलै खुक्सलैनो वाख्राय रहजासिदि नि हंखेनो गोबो सिंजसाबो माइसलै खुक्सलै वाख्राय रहखायनो बन दर दर सुलायगै खार फायलायखा हाकेनो खाते खार फायखेनो कुलथांरु राजानि दियाग्रा देब्रा तंनाय कुलबां बाय कुलराय सिसाय नायलै माले कयलांसिं मयलांसिं गरिखा माइसलै खुक्सलै दबाय खार फायलायखा हाकेनो बन रेफ्रेते रेफ्रे लायखा रेफ्रे मासि मालायलिया रेफ्रेते मा जागा नायखा हिंखेनो उजरा हिंखेनो सोब्राय गरिया सोनाय रहमानि बें मुसांगानि बें सिनाल सोंगै तंगानि नै संगुइ रहजाक ब लामा कतालनो कसांखायनै नै हरसाखेबा वा दग्रा नाय नै संगुइ रहजाक बरक न जे कयलांसिमै मयलांसिं लाय थांमानि दै बें सिनाल सोंगै लामा कसा वा दग्रा नाय हिंखेबा वा दग्रा सि उतुगमा खायसकलाय तंगै मा जागलिया उ कुलबां बाय कुललायबाय अम हायखेनो फायते खार फायलायखा लामा जांगाव हिंखेनो हाहायनो मा जाखा बुकुक सिनि संरबाय मा जाखा हिंखेनो बुकुक सिनि संनो कयलांसिं मयलांसिं बान्दे गैसाखा फायदि सिनि देशआवले तंथथक जाथथक चिनि देशआव निरावहाय बरक सिकरै फायदि चिनि देशआव लांथांसिनाय नै बुकुक सिनि संनो तय फायबायखा चिनि सोब्राय राजा गरियानि देशआव अमायखेनो बुकुक सिनि संबो चिनि सोब्राय राजा गरियानि देशआव सकफायखा अमायखे सकफायमानि उलो कयलांसिमै मयलांसिं सोब्राय राजानो माइसलै खुक्सलै रफायलायखा माइसलै खुक्सलै रफायखेनो सालायखा चिनि लगे
सुल्तान राजा देशनि नागानारि हा देशनि बोरै बहुक सिनि जोंनो रेफै फैमानि जों तय फैमानि बरं मुले तमा खासिनाय हि सोबराय गरियानो साखा गे सोबराय गरिया माया गोनां बरंनो जागा बाग्रखा खरकसानि जागा खरकसानि के तकबा खर मासा दुई खर सिबुक नवारि खर हलं बखर बरसुक फां दैसुक दै फाइक्लाय अमायखे जनो कायसा के जागा थाय बागुराय बेखे आफ्रो सोबाराय गरिया बाग्रो मानि उलो बरगनो बुमुं सोंखा निरावनि सिनि मुंले तमातमाबो सोंखा ओंखायनो आफ्रोके बहुक सिनि रक साय खोना रखा कलकति गलुक्ति खेरेक्ति मेरेंति आलुक्ति आसक्ति आसुक्ति होननाय बर' 7 जनानि बुमुं साय खोना रखा अमायखेनो ताबो हलं बेसेर बरचुक फां नुवारि खर वो ताबो बरफ आरो नुतंबाय जाको बरफ फायदि इंगे जों तांनि साप्ताव सोंनो सालायग्रासिनाय हाहाय बुसगां साप्ताव जों हाहाय सालायफिनाय जतन हामबाय जय बाबुगारिया जतचिनि लामप्रागरिया सवारि मिशननि सवारि जों संनो निराव किसाय किसान आनि जे कक सामानि न नायगै नुगै खोनागै किसाले बुसिबाय मानाय हनै माखाका जागो हानि बाङै तांनि साप्ताव जों उसुक सालायैनो ककटाम सामानि अरनु मथालायखा जय बाबुगारिया जतन खुनुबायखा ओंखा ताबक जों ककटाम खानामानि परायगो जों तांसिनि रसाग लायनाय जय बाबु